जोङो आइ बिमा संसारि माने बेमार आजार जिकुनु जों रायजोनि বড়োৰ ৰীতি নীতি আৰু এইখিনিতে মই পথককৈ আহি থকা সময়তে বড়োৰ ৰীতি নীতিৰে পূজা যাক সংসাৰিক পূজা বুলি কয় এইটো চিচি বৰগাঁও গাঁৱৰ ৰাইজৰ আজি পূজা আমাই না LFC বড়ো গাঁৱৰ ৰাইজৰ পূজা এইটো দেখালো অলপ এইটো আজি নদীত ভাজ দিব আৰু বড়োৰ ৰীতি নীতি বড়োৰ নিয়ম অলপ দেখাই মাই পূজা বুলি কয় বড়োৰ একদম গুৰুত্বপূৰ্ণ এটা পাৰ্ট পূজা নীতি লালি নদী এৰি দিয়া হয় বড়োৰ নিয়মত লাষ্ট পূজা বড়োनि बोसोरनि जोबथा फुजाया बेनो ना बर'नि बोसोरनि जोबथा फुजा बेना ए फुजानि नामखौ मा होनो हामबाय फुजा बेखौ मा दिनाव मा मासाव होनाय जायो बैसागो मासआव दिनै जेठ मासनि 4 तारिख जेठ मासनि 4 तारिख आरो एसामिस 4 तारिख जेठ मासनि 4 तारिख मंगलबारे बर'र বছৰৰ लास्ट पूजा ना এই পূজাखौ मानो होनाय जायो এই পূজা কিয় দিয়া হয় এসে जोङो आइ बिमा संसारि माने बेमार आजार जिकुनु जों रायजोनि जानानै माने बिदिनो बोसोरै होयो माने बेमार आजार जि माने एकदम मोजां सुख आलो गोजोन लाखिनो थाखाय सुख आलो गोजोन ओनसोल न'खर गोजोननि थाखाय नङा होमबा बेमार आजारनिफ्राय जाहाथे रैखा मोनो बेबायदि आरो बेयो जाबाय बर'नि सबसे गिदिरसिन मोनसे नेम ना खान्थि बोसोराव खनसे दिनै LFC बरगाव गामिनि नङा होमबा रायजो राजाफ्रा संसारिक गार्जा फुजा संसारिक गार्जा फुजाखौ दिनै नैबे लालि बिमा आइ गंगा दैनि बिखायाव हगारना हरबाय जाहाथे दिनैनिफ्राय बे न'खर माने LFC बरगाव गामिनि रायजो राजा न'खर गथ' गथाय उन्दै गेदेर माबा मोनसे जेंनाफ्राव दंब्लाबो आरो सुस्रांलांनायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो सोरनावबा बेमार आजार थादों बिथांमोना बै थांनाय बोसोराव जेनेबा होनदों आंनि न'खराव जुदि बेमार आजारा जुदि हामोब्ला नैबे आइ संसारि फैगोन माबायाव आरोबाव जों नागिरनाय फारौ होनांगौबा फारौ होगोन होननानै बेयाव नाम दोनोमोन नालाय दिनै होनाय जादों आरो बै खोथा होबोनायखौ दिनै होनाय जाबाय आरो फैगोनखौबो नोंथांमोना दिनै बुंनाय जाबाय आरो ना फैगोनावबो होबावगोन बिनिनो दिनै जि खोथा होखानाय बेखौ दिनै इसोरनिसिम बिदाय होनाय आरो बा जि बुंदोंमोन बेखौ होनाय आरो ना बावनाय ओमफ्राय फोजोबनानै
बोसोरसेनिखौ फोजोबलायबाय गोदाननिखौ फैगोन बोसोरनि बेखौ होसिगोनलाय आरो बेबायदिनो बोसोर बोसोर बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो गोजोननाय थाबाय সেই পূজা বড়োসকলে কিয় দিয়া হয় সেইটো হ'ল আমাৰ বড়োসকলৰ পৰম্পৰা এটা নিয়ম বছৰৰ বছৰ যিটো আমাৰ ঘৰ পৰিয়াল অঞ্চল বা সমগ্ৰ দেশ শান্তি পৰিৱেশ থাকে সেই শান্তি পৰিৱেশটো বিচাৰি যিটো বছৰত বছৰ এই নিয়মটো পূজাটো পালন কৰা হয় আজিয়ে ই পালন কৰিছিলে এলচি বড়ো গাঁৱৰ ৰাইজে যিটো সংসাৰিক নাম্বাৰ গাৰ্জা পূজা বুলি কয় বড়োত এই গাৰ্জা পূজাটো আজি বিদায় দিয়া হ'ল সেইটোৱে আজি বৰ্তমান এই সময়ত আপোনালোকক দেখালোঁ বড়োৰ কিছুমান নীতি নিয়ম ধন্যবাদ থাকিল দে বাই বাই